सानै सिख्ला लोगो हमनो थांदों जाहैदों हाग्रामा सारखौ आरो सासेनाथ' बेग गैयामोन जाहैदों हो लेडिस बेग मबाइल हिरि लाग्रा लिपस्टिक हिरि लाग्रा फिसा बेग थायोना लेडिसफोरना सासेना बे बेगानो फुल जाना फैदों जाहैदों फैसा हरनाया हाग्रामानि जिथु बे सिख्लाफोरनो फैसा हरनाय सासेना आरो बेग गैयामोन जाहैदों बे लंपेन्ट गस्लाफोर बायोब्ला जिथु प्लास्टिकआव सोना हरो बेबायदि प्लास्टिकआनो फुल जाबोबाय जाहैदों आरोना हाग्रामा महिलारिनि जिथु फैसा हरनाय बे सानै सिख्लाना फुल बेगानो फुल दा बेयाव मोनसे डाउट नांबाय प्रमदाथ' थगायखायोआनोसै नङा होमबा गोदोनिफ्रायनो थगायबोदों आरो दा आंथ' ओरैबायदिसो डाउट नांबाय जिहेतु बिटिआर एकर्डआव 1500 कौटि रां मोनदों बै रांखौ बिथांमोना हजम खालायनो थाखायसो टारगेट लाबाय थादों नामा बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रिखौ नायगिरि नोंथांमोन आं दिनै आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान कन्टेन्ट लाना फैबावबाय दिनैनि कन्टेन्टआ जाबाय प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारि सारखौ जेलाव सोनाय नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव हायोब्ला अन्नानै शेयार खालामना होगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन दिनैनि कन्टेन्टआ जाबाय हाग्रामा महिलारिया जेलाव सोजानाय इउपिपिएलआ जेब्लानोखि सरकाराव फैबाय बे समनिफ्रायनो जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों प्रमद बर' सारमोना हाग्रामा महिलारिखौ जेलाव सोनायनि खोथा बुंबोबाय थादों प्रमद बर' सारमोन जेलाव सोनायनि जाहोनानो जाबाय हाग्रामा महिलारि सारखौ फैसानि खोथा हाग्रामा महिलारिनि गोरोन्थिया जाहैबाय गिदिर मोनसे दाय मावना दङ हाग्रामा महिलारि सारा बेनो जाबाय बिथाङा 3000 कौटि रां जाख्ल'नानै दोनदों गथाला खालामनानै दोनदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारखौ प्रमद बर' सारा दायो जेलाव सोसिगोन आरो बिनिनो दा चार्जआ सोलिबाय थादों सुरुवाराव 3000 कौटि रांमोन आरो दायो फैयै फैयै माखासे दिन आगोलाव 1900 कौटिनि खोथायाव फैबाय बेनिफ्राय फैयै फैयै दिल्लीनिफ्राय माबा कम्पानि लाबोलायनानै सालिजुरि खालामगासिनो दङ हिसाब किताब बरनगासिनो दङ 3000निफ्राय 1900आव फैबाय फैयै फैयै नै दाखालि बावै प्रमद सारा बुंबाय 1000आव फैबाय 1000 क्र'रआव फैबाय आरो बुंदों प्रमद सारा आरो गाहायाव फैबावगोन 400-500 कौटियाव फैनो हागौ होनना बुंदों आरो दा बेयाव मोनसे डाउट नांबाय प्रमदाथ' थगायखायोआनोसै नङा होमबा गोदोनिफ्रायनो थगायबोदों आरो दा आंथ' ओरैबायदिसो डाउट नांबाय जिहेतु बिटिआर एकर्डआव 1500 कौटि रां मोनदों बै रांखौ बिथांमोना हजम खालायनो थाखायसो टारगेट लाबाय थादों नामा हाग्रामा महिलारिया बिदि जाख्ल'ना रिं खालामना दोनदों बेयाव जों मारिबाय होननानै गावसोर बै 1500 कौटिखौ हजम खालायनो थाखायसो प्लानिं खालामबाय थादों बादि मोनदों एसे सानथावना बाथ्रा नङा होमबा बे फर्मुलायावनो थांगासिनो बादि नांबाय आरोना सोगोन बाय गाबोन सबनियानो सोथारनोसै गाबोन सबनियानो नै साननैसोनि उनावनो थांगासिनो जेलाव बे अमा लावखार मा नामोन राकेश ब्रह्म बिथांथ' एकदम नै गाबोन सोथारनोसै दाहायनो एरेस्ट खालामथारनोसै बेबायदि जों आरो नेगासिनो बाथुरियाव नेगासिनो जे हाग्रामा महिलारिखौ माला सोगोन सानै सनै थाङै थुङै दा माइनासाव फैगासिनो दा 1000आव दङ बिनिफ्राय 400-500आव फैगोन होनना बुंदों प्रमद सारा बिनिफ्रायनोथ' आरो 0आवबो फैनोबो हागौ जियानो जा बिथांमोननि प्लानिंआ जाबाय 1500 crores बेखौ हजम खालायनो थाखायसो बे प्लानिंखौ खालामदों बादि नांबाय आरो दा अडिट बियोब्ला 1500 कौटिखौ मा खालायखो होननानै रायजो राजाफोरा सोङोब्ला बुंनो सुबिदा मोननायनिसो लामा लादों बायदि नांबाय आरोना हाग्रामा महिलारिया बेसेबांखिनि कौटि थाखा दाहार खालामना दोनदोंमोन बिदिखायनो जों मारिनांबाय बे फैसाखौ जेबो मावनो मोनासै बेबायदि बुंनायनिसो लामायाव बिथांमोना दायो थांगासिनो दं बादि नांबाय जियानो जा आं
बेखौसो खावलायनो लुगैबाय प्रमद बर' सारखौ हायोब्ला प्रमद बर' साराबो हाग्रामा बायदिखौनो जानो नाजा। आं मोनसे निउस नुनायमोन दानसेनिबो एसे बारा जाबाय गसाइगावआव मोनसे लामा मावनायनि साइनबर्ड होबाय आरो उनावहा मावखांजोबनायनि साइनबर्ड होबाय बिनिफ्राय साइनबर्डखौ बोख्लायनो थांदोंमोन जाहैदों। बेयाव रायजो राजाफोरानो हमनानै ससियेल मिडिया लेंहरनानै दिन्थिनाय जादों। बेयाव बुंदों हाग्रामाया 10 थाखा 20 थाखायाव 10 थाखानि मावनानै 10 थाखा जादों। दा इउ पि पि एल आथ' मावालासिनो जादों होननाय बे बाथ्रा ओंखारनायमोन। बे सानथावना बाथ्रा आरोना। आं प्रमद बर'खौ लुबैदों प्रमद बर'आबो हाग्रामा बायदि जा 10 थाखा मावनानै 10 थाखा जा ना 100आव 50 माव 50 जा। आं मोनसे नोंथांमोननो काहानि खोन्थानि हाग्रामा महिलारि सारनि आरोना। सानदोंमोनबो हाग्रामा महिलारिखौ जेलाव हरगोन होननायाव 3 रोजा कौटि रांनि गथाला जानोबो हागौ बेहा 5 स्टार हटेल दङ क्रेसार मिलफोर दङ गोबां बिदिनो माबा माबि बानायना लासोबाय प्रपार्टि न' बां मोजां मोजां लुबाय जामारदोंबो जादों जानांगौ बेखौ सानदोंमोन आरोना। हरमारसिगोन बेखौ जेलाव थांमारनांसिगोन आसोला होननानै। दाथ' माइनासावसो फैगासिनो दङ बिथांनि जेलाव थांगोना गेरेन्टि गैला। दा आं प्रमदखौबो खावलायनो लुगैबाय बिथाङा दायो हाग्रामा बायदि जानांगौ बिटिआर एकर्ड जायाखैमोन। बिटिआर एकर्ड जानायनि आगोल एनडेबिनिफ्रायनो सालेन्डार जाना थानाय बा सोरबा हमजानानै अंखारनानै थानाय बिदि मोनसे एक्स एनडेबि हिसाबै माखासे सेंग्राफोरा खौसे जानानै हाग्रामाखौ लोगो हमबाय थादोंमोन आरो लोगो हमहैनायाव बे 4 लाइननिफ्रायनो क'क्राझार जितु टाउनाव थाङो बे टाउनाव थांनाय लामायाव जितु क्रेसार मिल दं बे हाग्रामानि क्रेसार मिल हाग्रामा महिलारिनि क्रेसार मिल बेयावहा लोगो हमनो थांदोंमोन जाहैदों। बेयाव नुदों जाहैदों आरोना सासे आंनि लोगो एनडेबिमोन बिदिनो हमजानानै सालेन्डार जाना थानो गोनां जाबाय। बेनिफ्राय हाग्रामाखौ लोगो हमनो थांनायाव नुदों जाहैदों 2 सिख्ला लोगो हमनो थांदों जाहैदों हाग्रामा सारखौ। आरो सासेनाथ' बेग गैयामोन जाहैदों हो लेडिस बेग मबाइल हिरि लाग्रा लिपस्टिक हिरि लाग्रा फिसा बेग थायोना लेडिसफोरना सासेना बे बेगानो फुल जाना फैदों जाहैदों फैसा हरनाया हाग्रामानि जितु बे सिख्लाफोरनो फैसा हरनाय। सासेना आरो बेग गैयामोन जाहैदों बे लंपेन्ट गस्लाफोर बायोब्ला जितु प्लास्टिकआव सोना हरो बेबायदि प्लास्टिकआनो फुल जाबोबाय जाहैदों आरोना हाग्रामा महिलारिनि जितु फैसा हरनाय बे 2 सिख्लाना फुल बेगानो फुल बेबायदि आरोना। जानांगौ हाग्रामाया माखासे खामानि मावनो हायाखैबाबो बिदिनो सोरबा सिख्लाफोर आइजोफोरनो राननायाव सोरखौबा अननायाव बिदि थांबाय होनना सानना लानांगोन फैसाखौ। आसलथे आं प्रमद बर'खौबो बिदि जाजानो लुगैदों दायो। फैसा बिनो थाङोबा हौवाफोरनो दाहर। खारन मानो होनना बुङोब्ला हौवाफोरनो हरोब्ला हौवाफ्रा फैसा मोनब्ला सोरबा जौ लोंना फोजोबो सोरबा तास जुवा खारना फोजोबो सोरबा बिदिनो न'आव हिनजाव दंखायोब्लाबो गुबुन हिनजावफोरजों बा सिख्लाफोरजोंसो गाहा बेरायहैनानै लोंथिंनानै फैसाखौ फोजोबो इन्जय खालामनानै। बेनिखायनो हौवाफोरखौ नो एन्ट्रि खालामनांगौ आरो अनलि लेडिस चान्स होनांगौ आरोना। आथिखालाव लेडिसफोरनोसो चान्स होनांगौ लेडिसफोरनो होयोब्लासो न'खराव फैसाफोरा सेफ थायो गथ' गथायफोरनि फरायनायफ्रावबो फैसाफ्रा बासियो। हौवाफोरनि आखायाव हरोब्ला बे फैसाया न'आव सफैया आरोना 100आव 25% सफैगोन। बेनिखायनो प्रमद बर'आबो हाग्रामानि केरेक्टार लादो मानोथो जेलाव हरबाय थानायनि खोथा बुंबाय थानो नङा होमबा। 10 थाखानि माव 20 थाखानि बा 10 थाखानि माव 10 थाखानि जा आरो सिख्लाफोरनो फैसाफोरखौ हरग्रा जा। प्लास्टिक बुंजासे हरदों जाहैदों फैसाखौ सिख्लाफोरनो। गोदोनि ना आंनि बिफा बैसोनि नङा होमबा हाग्रामा महिलारिया आदा बय भारा गोदोनि नालाय एसे बोरायदब दुगा बाराबो जायो नङा होमबा। फैसा बिनो थांबाय थायो नट हरोबा 2,500 रां नटफोरखौ हरोब्ला इसेयावनो एमाउन्टआ बुरजा जायो ओमफ्राय थफ्लाया फिसा जायो। बे
फर्मुला बाहायो हाग्रामा साराबो बिराद बिनो थाङो नालाय 50-100फोरखौनो जा बान्डोल बानायना लायो जाहैदों खाथियाव एकदम खुसि जालांनायनि आरोना थफ्ला बुरजा मोनलांनायनि 100 नटफोरखौनो हमना ला 2 लाख थाखा हरबाय 500 नटबा खैथा जागोन बान्डोल मोनब्रैल' जागोन नङा होमबा 2000 नटबाथ' बान्डोल मोनसेल' जागोन दा 100 नटबा खैथा बान्डोल जागोन 20टा बान्डोल जागोन नङा होमबा 100 नटबाथ' 20टा बान्डोल जागोन होमबा 20टा बान्डोल सोनायाव प्लास्टिकआ बुंखागोन ना नङा होमबा बेगफोरा बुंखागोन बेबायदि आरोना इन्ट्रेस्ट खालाम प्रमदआबो हाग्रामा बायदि जा बिथाङा हाग्रामानि मुं लानानै हाग्रामाखौ राजखान्थि राजखान्थियाव मुं लानानै बाहाय बिथाङा बै 1500 कौटिखौ जानो नागिरनाय बायदिसो नांलायलांबाय बेनिखायनो प्रमद बर' बिथाङाबो आं लुबैदों हाग्रामा बायदिनो सोरबा फैसा बिनो थाङोबा अनग्रा जा सिख्लायानो जा आइजोआनो जा खिन्थु हौवाफोरनो दाहर दे हौवाफोरनो हरोबा टास जुवा खाना फोजोबगोन जौ लोंना फोजोबगोन बा गुबुनजों इन्जय खालामना फोजोबगोन प्रमद साराबो हाग्रामा बायदि सोलों हाग्रामा बायदि जा नांगौब्ला सोरनो हरो हर फैसाफोरखौ माहा बाहायो बाहाय खिन्थु 10 थाखानि जा 10 थाखानि मावालासिनो जानो नाङा दै बे जों ससियेल मिडियायाव नुनो मोनगौ गसाइगाव ना बहाबा बेबायदि खालायनो नाङा मावालासिनो जानाय साइनबर्ड गायबायनो मावनायनि खामानिया जोबनायनि साइनबर्ड गायलायबायनो खामानिया जायाखै बोख्लायनो थांदोंमोन जाहैदों आरोना फोजोबबाय थारमाने बे खामानिया जानानैबो जोबनानैबो दा फैसाखौ जाखांनानैबो जोबबाय आरो ओमफ्राय खामानिया मावाखै बेबायदि मोनसे निउस नुदोंमोन दा प्रमद बर' बिथाङा बेबायदि खालायनो नाङा नांगौब्ला हाग्रामा बायदि जा बेयाव बुंदोंमोन बे निउसाव नुदों आं 10 थाखानि जानानै 20 थाखानि खामानिखौ 10 थाखा जानानै 10 थाखा मावदों बेबायदि जा आरोना मावजोबनो हायाब्लाबो फैसाखौ बिदिनो सोरबा सिख्लाफोर सोरबा आइजोफोर बिनो थाङोब्ला हर बेयाव जेबो बादा गैया खिन्थु मावालासिनो जानो नाङा प्रमद सार हाग्रामा सारखौ बिदि जेलाव हरनायनि खोथा बुंबाय थानांला जों एकदम मेंबाय खोनासंनो नेगासिनो दंमोन जों माला सोजामारगोन हाग्रामाया खिन्थु गैया दिनैसिम नङा होमबा सिरि जालांगासिनो नै दा लास्ट दायो 3000 1000 फैबाय आरो बुंदों दाखालि प्रमद सारा खुद 400-500 फैबावगोन फैयै 0 फैस्रागोन आरो हाग्रामाखौ जेलाव हरनाया बे मिसा जाहैगोन बेनिखायनो जियानो जा प्रमद सार नोंथाङा पाब्लिकखौ बर' रायजो राजाफोरखौ बिदिनो कनफिउस खालामबाय थायो नंखाय खोथा बुङै गिख्रंथाव खोथा बुङै गोदै खोथा बुङै बिदि बुंबाय थानो नांलिया नांगौ 10 थाखानि माव 10 थाखा जा बेनो नोंनि प्रफिट जागोन नोंनि बेस्ट जागोन रायजो राजाफ्राबो मोजां मोनगोन आइजोफोर सिख्लाफोर फैसा बिनो थाङोबा हरबानो जाबाय बेसे मोजां मोनगोन नङा होमबा उनाव नों बार भट मोनबाय थागोन नोंथांमोना बुजिदों जानांगौ कन्टेन्टखौ नङा होमबा प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि सारखौ जेलाव सोगोनल' बुंबाय थायो सोनो हायाखै दासिमबो आरो बे खोथाया मिसासै बे आं दिनै क्लियार खालामनानै होबाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा अननानै खालायना होगोन आरो लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबावथार बेसेयानोसै